खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै लानानै फैदों भारताव गोदानैसो लन्च खालामनाय निसान कम्पानिनि निसान मैग्नाइटखौ बे गारिया जोबोर नायनो मोजां नोंथांमोना नायबानो जाबाय लुकआ माबायदि नुदों मोजां नोंथांमोननो मोननै रोखोमनि मोननै कालारनि बेहाय लानानै फैगोन नोंथांमोननो भिडिअआव नायलांबाय थाबानो जाबाय निसान मैग्नाइटआ नोंथांमोना नुनो मोनगोन बेसेबां मोजां समायना बावैसो भारताव बे कारआ लन्च जादों नायदो नोंथांमोना निसान मैग्नाइट गोदान कारखौ गुवाहाटीआव अन रड प्राइसआ जागायो 6,10,255 रांनिफ्राय आरो टप मडेलखौ नोंथांमोना 8,50,000 मोननो हायो मानो होनोबा टप मडेला बयनिख्रुइबो दाम गोसासिन जायो आरो बे जागोन 8,50,000 रांल' नोंथाङा नायदो माबायदि लुक मख'नो गोनांदि मैग्नाइट कारखौ मोननै इन्जिनाव मोननो हायो बा मोननै रोखोमनि इन्जिनाव मोननो हायो सरासनस्रा पेट्रल इन्जिन आरो टार्ब' इन्जिनाव नाथाय टार्ब' इन्जिननि बेसेनफ्रा बांसिन जायो नायदो नोंथांमोना बे कारखौ माबायदि नुदों समायना खान्दों बेनि हुइलखौ नायबा बा साखाखौ नायबा जों 16 जायखौ सरासनस्रा गारियाव मोननो थाङा 16 नाम्बारनि कारनि हुइलखौ बेहाय मोनगोन बेखायनो बेनि ग्राउन्ड क्लियारेन्सआबो मोजां जायो नोंथांमोनाबो बेखौ चइस खालामनो हायो नायनो हायो नाथाय दा बुकिं खालामोब्ला खौरां मोननाय बायदिब्ला दान मोनथामनि उनावसो नोंथांमोना बे कारखौ मोननो हागोन होननानै जोङो खौरां मोन्दों नाथाय नोंथांमोना लाक थायोब्ला थाबैनो मोननो हागौ एबा खाफाला मोजांब्ला बे कारनि बेसेनफ्रा ओरैबायदि मैग्नाइट एक्सएलखौ 6,62,000 रांनिफ्राय मोननो हागोन मैग्नाइट XV खौ 7,37,000 रांनिफ्राय मोननो हागोन मैग्नाइट XV डुएल टनखौ 7,50,000 रांनिफ्राय मोननो हागोन आरो मैग्नाइट XV प्रिमियामखौ 8,30,000 रांनिफ्राय मोननो हागोन बेखायनो बुंदों टप मडेला 8,50,000 सायाव नोंथांमोना मोननो हागोन नायदो खिथु उननि लुकखौ एबा बेनि समायखांनायखौ नायदो नोंथांमोना माबायदि समायना नुदों नोंथांमोनाबो चइस खालामनाय आरो नै सिङाव नायदो नोंथांमोना हेन्डेलखौ नायदो स्टेरिंखौ नायदो माबायदि बेनिया नोंथांमोनाबो फेमिलि कार हिसाबै बेखौ बायनो हायो मानो होनोबा नोंथांमोननि बाजेटआव बेखिनिया जागोन मानोना सरासनस्रा बे रेन्जनि काराव खायसे सुबिदाफोरखौ माखासे कारफोराव मोनाबो जानो हानाय मानोना बेनि ग्राउन्ड क्लियारेन्सआबो मोजां सिङावबो बेहाय स्पेसफोरखौ मोननो हागोन आरो नुनायावबो नायनायावबो मोजां आरो बेखौ जों नायोबा SUV कारफोर बायदि बा SUV कार होननाबो जों बुंनो हायो नोंथांमोना निसान कम्पानिनि वेबसाइटआव थांनानै बेनि कार बेनि बेसेन बेनि लुक्स बेनि गासैबो इमेजफोरखौबो नायनो हायो नायदो बेनि डिकिखौ नायदो नोंथांमोना बेहायबो गोबां स्पेस मोननो हायो मानोना गुबुन कारफ्राव बेखौ जों नुनो मोना नाथाय उननिफ्राय जों नायोब्ला बेखौ हुन्डाइनि क्रेटा बायदि नुयो नाथाय क्रेटानि बेसेना जोबोर बुरजा जायो आरो मुंख'नाया मोजांदि बे कारनि सिसिआ 999 एबा 999 ल' माने 1000 सीसीनि जानो हायो नोंथांमोना माबायदि मोनखो बे गारिखौ नायनानै कमेन्ट खालामनो दाबाव गोजोन्थों बेखिनियानोसै